ताललां तालनि साल 4 साल 4 मार्च 2022 फार्स्ट सालनि जराव IPFT इस्ट तेलेमुरा डिविजननि बोखाक्तै IPFT नि 14 फाउंडेशन डे एबा फिलचि 4 IPFT आचैमा साल पालायजाखा खाथुं खाजानि बिसिंतै महरानिपुर आमचायो अ पान्डाव CPIM तै तिप्रामो थायाकारै IPFT नि बाना रंख्या 7 families 30 voters बरकनो लामसगै नाहालाख्या IPFT इस्ट इंडिया डिविजन प्रेसिडेंट श्री गोविंद जमातिया असिस्टेंट सेक्रेटारी श्री किशोर देवबर्मा TPB वाइस प्रेसिडेंट श्री उत्तम देवबर्मा आर्टिसा AGS श्री विश्वबन जमातिया महरानिपुर रिजियोनल कम्युनिटी प्रेसिडेंट श्री रतन देवबर्मा आकर्षण मलेके हामबाय ते दिनै खाथुमनि सा दिनै 4 तारिख मार्च 2022 फार्स्ट सालनि जरागो चिनि IPFT इस्ट तेलेमुरा डिविजन बिसिंग खबजाक साउथ महरानिपुर रिजनल कमिटिनि बिसिंथि खाय दिनै जोंरो IPFT फाउंडेशन दे जों पालायलायखा जों बानाति सालायखा 14 बिसि कामानि सालनो तुलुदै ओ बिसिंगो फानो जों दिनै सिनि बाना बिसामानि यागुलो जों कायसा अरो पान्डा खायखा सिकोनसा पान्डा ओ पान्डागो दिनै ओ अञ्चलनि इंलै दिनै ओ मानजा फाइकासिनी अंचलनि प्रेसिडेंट बरनगोनां रतन देवबर्मा ते सेक्रेटारी बरनगोनां किशोर देवबर्मा ते सिनी फानग्रा बदल इंगै सिनी वाइस प्रेसिडेंट बरनगोनां उत्तम देवबर्मा दिनै सिंगरो पान्डा खायमा जागा बरक दिनै एटेन्ड खा लेगे तंथबो ओ पान्डागोनो दिनै ओ महरानपुर रिजनल कमिटिनि आमचैनि इंगै दिनै अरो त्रिपुरा मथाते CPM याकारै IPFT नि बाना रफाइखा अरो CPM नि 3 परिवार 16 भोटार ते त्रिपुरा मथानि 4 परिवार 14 भोटार टोटल 7 फैमिली 30 भोटार गेसंसिनी IPFT नि बिसिंथि खाय जों बरनो खाबाय खय लामसगो जों जत पाल खायगै ते जों बरनो जों फियासाक सिनी जे त्रिपुरानि चबाबो जों बरनो याकतनि तै तंनाय ते बरक जों मैबो तंनाय गे हाइन बाङै जत ताकुते सुनां कौमु याफारो सिनी त्रिपुरानि सानथानिगो जों जत खाबाक याप्रि बाक्सा खायगै दिनैनि जे फाउंडेशननि सालो जोंनि बाक्सा याप्रि रंफायमानि बाङै जतनो हामबाय याफारो ते दिनै सिनी IPFT नि बाना रंफायनाय ताकु तै बुक संना बहायनो जों हामबाय याफारै आजु साइन कपालका जतनो हामबाय।